खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं राजिब बसुमतारी। बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे दुखुनांथाव खौरां आरो बे दुखुनांथाव खौराङानो जाहैबाय गोलाव बोसोरनिफ्रायनो नोंथांमोननि गेजेराव खौरां फोसावबाय थानाय बड'लेण्ड रादाब खौरां बिजों एबा बड'लेण्ड रादाबनि खौरां बिजोंनि जा इउट्युब चेनेल, बे इउट्युब चेनेला सोरबा दुथां सिनाय मोनै हेकार्सफोरनि सुबुंनि आखायाव एबा हेकार सुबुंनि आवथायाव थांबाय। बे समाव मख'नांगोन दि गोलाव बोसोरनिफ्रायनो बड'लेण्ड रादाब खौरां बिजोङा ससियेल मिडियानि गेजेरजों एबा जायखिजाया केबल टिभिनि गेजेरजों फोसावनायजों लोगोसे इउट्युब चेनेलनि गेजेरजोंबो गोबां रायजो राजाफोरनो खौरां फोसावबोबाय थादोंमोन। ससियेल मिडिया फेसबुक पेजजों लोगोसे केबल टिभिजों लोगोसे गुबुन गुबुन बिजोंजों एबा गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे खौरां फोसावनायजों लोगोसे बड'लेण्ड रादाबा आलादायै मोनसे इउट्युब चेनेल दंमोन आरो बे इउट्युब चेनेलखौनो सोरबा सिनाय मोनै दुथां हेकार सोद्रोमाफोरा हेक खालामनानै अराय समनि थाखाय बड'लेण्ड रादाबनि जा इउट्युब चेनेल, बे इउट्युब चेनेलखौ हेकारनि आवथायाव लाना थांबाय एबा हेकारफोरा गावसोरनि आवथायाव लाना थांनाय खौराङा बे समाव गोसारगासिनो दं। आरो बे समाव बे बाथ्राखौ लानानैनो दुखु फोरमायदों बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि थामहिनबा एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारी बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावदि गोलाव बोसोरनिफ्रायनो नोंथांमोननि गेजेराव बर' हारिनि गांनाय उखैनाय, राजखान्थिनि, रांखावरिनि, समाजारिनि बायदि बायदि बिथिंखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव जा बड'लेण्ड रादाबा खौरां फोसावबाय थादोंमोन, बै खौरां फोसावनायखौ नोंथांमोननि बे ससियेल मिडिया एबा केबल टिभि फेसबुक पेजनि अनगायैबो बिथांमोना रायजो राजाफोरनो माखासे खौरांखौ इउट्युब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव खौरां फोसावबाय थायोमोन। नाथाय दिनै हरखाबै बड'लेण्ड रादाबनि जा इउट्युब चेनेल, बे इउट्युब चेनेला सोरबा दुथां सिनाय मोनै हेकार सुबुंफोरा हरखाबै हेकार खालामनाय जाथाया थारैनो जोबोरैनो दुखुनांथाव बाथ्रा। बे समाव गोबां लाख लाख सुबुंफोरा बड'लेण्ड रादाबनि बे इउट्युब चेनेलावहा हाबनानै दङमोन एबा इउट्युब चेनेलखौ फल' खालामनानै एबा लाइक खालामनानै गोबां बड'लेण्ड रादाबनि बे खौरांखौ नायबाय थायोमोन। नाथाय दिनैनिफ्राय दुखुनांथाव बाथ्रा होनना बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला बे समाव बड'लेण्ड रादाबनि जा इउट्युब चेनेल, बे बड'लेण्ड रादाबनि इउट्युब चेनेला बड'लेण्ड रादाब खौरां बिजों सामलायगिरि एबा सामलायनायनि आखायाव गैथ'ला होननानै बे समाव बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारी बिथाङा गावनि एबा बड'लेण्ड रादाबनि जानानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो बिदिबा फैदो बड'लेण्ड रादाबनि एबा बड'लेण्ड रादाब खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी बिथाङा थारैनो बड'लेण्ड रादाबनि जा इउट्युब चेनेल, बै इउट्युब चेनेला माबोरैहाय हरखाबै हेकारफोरा गावसोरनि आवथायाव लाना थांखो आरो फैबाय थानाय समाव इउट्युब चेनेलखौ लानानै माबायदि थांखि लादों, बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। साफ्रोमबो बड'लेण्ड रादाब नायगिरि आरो साफ्रोमबो निउस अनसायगिरि साफ्रोमनिसिमबो जोङो बे समाव बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय मोनसे गोनां बाथ्राखौ मिथिनो थाखाय आखायाव लादों। बड'लेण्ड रादाबा गोबाव सम 5 बोसोरनिबो बांसिन खौरां बिजों महरै खामानि मावगासिनो दंमोन आरो खामानि मावनाय समाव जोङो मोनसे इउट्युब चेनेलनि गेजेरजोंबो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो जोंनि रादाबखौ जोङो मिन्थिहोयोमोन आरो बे इउट्युब चेनेला बड'लेण्ड रादाब मुंजोंनो खुलिनायमोन आरो बड'लेण्ड रादाब इउट्युब चेनेला थांनाय हराव जोङो बे समाव हेक जानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो फुंबिलि समाव जोङो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो जेब्ला जोङो रादाब फोसावनो थाखाय आखायाव लादोंमोन आरो बे समावनो जोङो मिथिनो मोन्दों जे बड'लेण्ड रादाबा एबा बड'लेण्ड रादाब इउट्युब चेनेला हेक जाबाय आरो बे समाव जों साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो बेखौनो मिथिहोनो नाजादों आरो बे बड'लेण्ड रादाब इउट्युब चेनेलाव जुदि गुबुन सुबुंफ्रा एबा जाय बिथांमोना हेक खालामदों बिथांमोना जुदि गुबुन भिडिअ एबा गुबुन फट'खौ एगारोबा जोंनि सायाव जेबो साननो नाङा। मानो होनोबा बड'लेण्ड रादाब इउट्युब चेनेला दायो जोंनि आखायाव गैलिया आरो जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे गासै 2,46,000 बांसिन सुबुंफ्रा बड'लेण्ड रादाब इउट्युब चेनेलाव दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा फुंबिलि समाव जोङो जेब्ला रादाब फोसावनो थाखाय आखायाव लादोंमोन बे समाव जोङो मिथिनो मोनबाय जे बड'लेण्ड रादाब इउट्युब चेनेला हेक जाबाय आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो बेखौनो फोसावनो सानदों। जोङो हाजासिमाव बेखौहाय जोङो नाजागोन लाबोफिननो थाखाय आरो जुदि जायाब्ला जोङो गोदानै खुलिफिनगोन आरो जाय बिथांमोना दिनै हेक खालामदों जों बिथांमोननिफ्राय जोङो बेखौ जोङो रिकभार खालामफिननो थाखाय जोङो नाजागोन आरो जुदि जायाब्ला जोङो गोदानै खुलिगोन आरो बेखौनो जोङो मिथिहोदों जे साफ्रोमबो खौरां बिजोंखौ मोजां मोनग्रा आरो आथिखालनि खौरां बिजोङाव मदद होग्रा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनसिम जोङो बेखौनो मिथिहोबाय जे बड'लेण्ड रादाब इउट्युब चेनेला जोंनि आखायाव गैलिया, बियो दिनै फुंबिलि समनिफ्राय गुबुननि आखायाव दङ आरो बेखौ जुदि जोङो लाबोफिननो हायाब्ला जोङो गोदानै खुलिगोन आरो
दायो जुदि बेवहाय गुबुनफोरा गाज्रि भिडिअ एबा गाज्रि सावगारिफोर फोसावोबा बेखौ जोंनि नङा आरो जों बेखौ साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो मिन्थिहोनाय जाबाय। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।